बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बास्का कलेजाव बाक्सा जिल्ला इन्टार डिबेटिं कम्पिटिसनखौ जोङो दिनै लादों आरो बे लानायनि गुबै थांखियानो जाबाय मा जोङो जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा बर' माहारि दानायनि जि थांखिजों जों खामानि मावबोबाय थादों बे खामानि मावबोनायाव जों नुनो मोन्दों मोनसे जाथिया गमामायैनो बुहुमाव जौगानांगौब्ला गिबियावनो सोलोंथायाव दावगानांगोन दा बे सोलोंथायाव दावगानांगौबा जों सोलोंथाइनि थाखाय जोङो बेस खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोबाय थादों बे मावबोनाय हिसाबै 2006आव जोङो मोनसे सोलोंथाइ बोसोर फोसावनानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोदों आरो बेनि उनावहाय 2007खौनो मोनसे गुन गोनां सोलोंथाइ क्वालिटि इडुकेसन मुं होनानै जोङो खामानि मावबोदों बे मावनायनि जि थांखिफोर बे थांखियानो जाबाय बर' माहारिखौ जौगाहोनाय बर'नि फरायसाफोरखौ जौगाहोनाय आरो बे हिसाबै जोङो फोरोंगिरिफोरजों जोङो सावरायदों बिगोमाजों सावरायदों आरो फरायसाफोरजों जोङो सावरायदों बे सावरायनाय हिसाबै जों बिथांमोननो जोङो जुनियर लेभेलाव जोङो जुनियर टेलेन्ट सार्च पार्टिदों सिनियर लेभेलाव जोङो टेलेन्ट सार्च पार्टिनानै जों नैबे कलेज लेभेलाव जोङो डिबेटिं कम्पिटिसनखौ जोङो लाबोदों जों बे बाथ्रा दान्थेनायनि गेजेरजों बर' जाथियाव जौगानायखौ जों मोनो मानो होनोबा सासे फरायसाया दिनै बे कम्पिटिसनाव जायफ्रा बाहागो लानो हाबाय बे बाहागो लानानै जायफ्रा बाहागो लानो हादों बिथांमोना मोनसे बिराद कनफिडेन्स लेभेलाव बिथांमोना बाहागो लादों आरो कनफिडेन्सजों लोगोसे बिथांमोना बे कनफिडेन्सखौ लानानैनो गोबां कम्पिटिटिभ एग्जाम कम्पिटिटिभ बायदिसिना बिथांमोना जौगानो हागोन आरो बे डिबेटिंनि गेजेरजों बिथांमोना गोबां जार्नालिस्ट गोबां माबायाव बिथिङाव बिथांमोना दावगानो हानायखौ जों नुनो मोन्दों जों दिनैनि बे बाथ्रा दान्थेनायनि आयदानि गेजेरजों जों दुलाराय बर' फरायसा आफादा गांसे जोङो मान बिलाइ होगोन आरो गांसे आर'नाइजों लोगोसे बिथांमोननो खम बिबांनि एसे बिबांनि जोङो रांनि अनसुंथाइ जोङो बिथांमोननो जों गथायगोन फैबाय थानाय जे बोसोराव जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जे कनभेनसन बे कनभेनसनखौ मुसुलपुरावनो जोङो लादों बेवहाय मुसुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गल्डेन जुबलि दङ हिसाबै जों बेवहाय जोंनि कनभेनसनखौ जोङो सानसेनि हाबाफारिजों जोङो थि खालामनाय जादों खालारा जाबाय 25 डिसेम्बराव जोंनिया जागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि कनभेनसना